गोदो गोदायनि बाथ्रा हाजो खर' मुंनि गंसे फिसा गामि दंमोन। बै हाजो खर' बुंनाय गामियावनो थेबखि मुंनि बुरिया गावनि फिसौज्लाजों थायोमोन। बिहा बे बुहुमाव फिसौज्लानि अनगा रावबो गैयामोन। थेबखि बुरिया अन्थाइनिफ्राय समायना समायना मुसुखा बानायनो रोङोमोन। मुसुखाखौ फाननानै जा रां मोनो बेजोंनो थेब्रे माब्रे जिउ खुंलांबाय थादोंमोन। अलंबार, ओइ अलंबार, ओजा फैलाय। मा जाखो आबै, मानो लिंहरनाय आंखौ? माबाफोर खामानि दंमोन नामा? थांलाय थां, बे मुसुखाखौ सान्दुङाव फोरानहैथां। दानि बावैसो सुदोंमोन आं। जागोन दे आबै। आबै फैद', मा खालामबाय थाखो? एथ'ग्राब गोबाव, बिराद देलायदों ना मा जाखो? बे बुरि बैसोआवलाय मा देलायनांगौ जाखो? फैसा दोनग्रा थफ्लाखौ लादों आरो दा नङाब्ला फैसाखौ बबाव लानांगौ जाखो? आंहा आरो बेखौनो देलायबाय थादों सानदों। थ'दो गोबावसो जालायलांबाय। दे आबै गोख्रै गाखोदो। अलंबारा मैसो गारि सालायो। मानसिफोरनि आइजें आइला बेसाद बायदिसिना दाबसेनिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम लांलाय लाबोलाय खालामो। अलंबारा बे खामानिनिफ्राय गोबांद्राय रां आरजिनो हायाब्लाबो जानाय माइरं मैगं थाइगं बायनो थोजासे रां मोननो हायो। रानि, नोंनो मा नांगौ? मेल्ला दं नै, मोसा मुफुर सिंह दाउ, मा नांगौ नोंनो? गासै दंजोबो। आंनो बे दाउखौ नांगौ। आबै आंनो दाउखौनो हरदो। नोंनो दाउखौ नांगौ? थाइबा फैसा नांगोन रानि बिनि थाखाय। नोंनाव थाइबा फैसा दंना गैया रानि? आं मिथिया आबै, आंनो आइया बेसेबां हरदोंथाय, आं साननोनो रोङा। नंगौ नामा? लाबो आं साननि। थाइबैसो होदों नोंनि आइया? रानि, थाइब्रैल'सो हरदों नोंनि आइया, आरो थाइसे नांबावगोन। नों बे फैसाजों दाउखौ मोननाय नङा, मोख्राखौसो मोनगोन। आंनो दाउखौसो नांगौमोन। आं मोख्राखौ मोजां नाङा, दाउखौसो मोजां नाङो। आंनो दाउखौसो नांगौ। दे आंनो खोन्थालाय, मोख्राखौ नों मानो मोजां मोना? मोख्राया सिखावसो, जोंहानि सब थाइजौखौ खावनानै लांबाय। आं थाइजौखौनो मोनजायासै, बिनिखायनो आं मोख्राखौ मोजां नाङा। आंनो दाउखौसो हरदो। जागोन दे जागोन, नोंनो आं दाउखौनो हरनोसै। नों मोख्राखौ मोजां मोना नालाय। गथ'आ गोलैबायसो। आयै रानि, मा जाखो मा जाखो? दुखु मोनबाय नामा? आंनि दाउआ बायबाय, आंनो दाउखौ नांगौ। दागाब रानि दागाब, आं नोंनो आरो गुबुन होबावगोन। फै आंजों फै। रानि, आंनाव दाउथ' गैला। नों बे समायना राजखुंग्रिखौनो लादो दे, नों बेजोंनो गेलेनो हागोन। मा राजखुंग्रि? बेथ' मानसिसो माथो। आंनो बेखौ नाङा, आं बेखौ लाया। होमबालाय मोसाखौनो ला। आंनो मोसाखौ नाङा, आंनो गरायखौसो नांगौ। होमबालाय नोंनो गरायखौनो नांगौ? दे होमबालाय गरायखौनो लादो दे। आबै, आंनाव फैसा गैला। आं नोंनो बेखौ अननानै होबाय दे, फैसा नांला। थांदो थां रानि, नोंनि आइया नोंखौ नागिरबाय थागोन। बे खेबाव खारनानै थांनो नाङा दे, लासैनो थाबायना थां।
मासे अन्थाव बाथाव गथ' बिखौ नायनानै अलंबार फिसौनि उन्दै समखौसो गोसोखांबाय आं बिबो बिदिनो थारमोन गारि सालायग्रा आदा नोंनि मा मुं हामा बिदि गिदिर मानसिनाव मुं सोंनो बाबुआ गाज्रि मोननो नाङा बिराद दुस्त बे गथ'आ जानला मानला बुंलाबायो बियो जेबो नङा मादै उन्दै गथ'आलाय मा मिथियो दे नों नोंनि मुंखौ खिन्थाग्रोलाय मा मुं नोंनिया आंनि मुङा जाबाय अरन नोंनिया मा मुं हामा होनदों गिदिरनाव बिदि सोंनो आंनि मुङा अलंबार नोंनिया जोबोर मोजां मुं आदा बेखौ मानो लादों मा खालामो बेजों बेखौ रैखाथिनि थाखाय लादों राजा बेयाव एखनब्ला मोसा मुफुर बायदिसिना जुनाद ओंखारो बिनिखायनो बेखौ लादों जाहाथे जोंनि खाथियाव फैनो हायै बायदि बिसोर ओंखारमारो नामा बेयाव गिनांगौनि गोनांथि गैया मादै एखनब्ला हाग्रा सिंनिफ्राय ओंखारबोयो बेयावनो माब्लाबा मोगा मोगि जायो गिनो नाङा मादै गियाबा माथो हनै नुजामारनाय मोसाया गैला जों थैखासिगोन जाया आं थासान्दियाव बियो जानो हानाय नङा मादै गिनो नाङा आं दं आरो गारिनिफ्राय ओंखारनो नाङा आं होसोगोन बे मोसाखौ आं नोंखौ बुथारनो गोसो गैया दानो गिदिरलां बिनिफ्राय लामायाव हगारना हो अलंबार नों नङाबाथ' दिनै जों थैथारसिगौमोन साबायखर जोंखौ रैखा खालामनायनि थाखाय साबायखर होलायनाङा मादै बेथ' आंनि दायथ'खा नोंथांमोना आंनि गारियाव गाखोबाय जेब्ला बेयो आंनि दायथ'खा नोंथांमोनखौ आं मोजाङैनो न'सिम दोनहैनाया थारैनो जोबोर गिथावनामोन मोसाया बे मोसाखौ आं सिगां गोबां लोगो मोनदोंमोन नाथाय सिगां बिदि खालामफेराखै जानो हागौ बियो जोबोद उखैनानै दंमोन जानांगौ नङाब्लाथ' बि मोसाया बिदि खालामनाय नङामोनदां जानोबो हागौ बे हाग्राया जोबोर गिथावनामार मोसाजों बारसिन जाबाय आरोबा मा जाबावनो दं नोंथाङा जेरै सानदों बिदि नङा बे अरना गिथावबो आरो समायनाबो बेयाव नोंथाङा गोबां समायना जुनार दाउसिन नुनो मोनगोन समायना रमायना नुथायबो नुनो मोनगोन बिदियाव बेखौ गिथावल' होननानै सानब्ला गोरोन्थि जागोन नै मादै मोनफैबाय नोंसोरनि गामिखौ साबायखर होबावबाय अलंबार नोंखौ आं जोंहानाव हाबफैदो साहाखौनो लोंलांदो दिनै हाबथ'ला दे मादै माब्लाबा हाबलांगोन आंहा गुबुन खामानिबो दं आं बे गामियाव फैबाय थानाय जाखायो माब्लाबा हाबनानै मा साहा अमा बेदरजों ओंखामबो जालांगोन औ फैब्लानो जाबाय अमा दाउ गासै संना दोनजोबगोन नों फैब्लानो जाबाय आरो औ फैगोन दे बिदिब्ला मादै आं थांनोसै अरन आं थांनोसै दे आरो माब्लाबा लोगो मोनबावगोन दे हा बाबै दिनैलाय मा एथ'ग्रा गोबाव जाबोआ फानजोबनो हाबायना मुसुखाफोरखौ फिथिख्रि मोननावसो हाबबोदोंमोन आं बेयावनो बाथ्रा सावरायनायावनो गोबाव जाबाय आबै बिस्रानाव हाबलायबाय आरो आं बुंखादों माथो आं देलायस्रिजों जुलि जाया होनना बे मोनसे बाथ्राखौनो खेबबेसे बुंबावनांगौ फिसौ देलायस्रिनि न'खराबो जोबोद मोजां जेनेबा देलायस्रिनि आखला एसे बोरैबा नाथाय समजों लोगोसे गासै मोजां जाजोबगोन आबै बाथ्राया खालि आखल आखुनिल' नङा बिसोर गोजौ थाखोनि मानसि बिसोर रां थाखा फैसा गोनां मानसि जोंखौ बिसोरनि समान जानो हागोन बिदिब्ला जों बिस्रानि सोमोन्दो जानो हागोन बेखौ आं माब्लाबाबो साना नोंहा बैसोआ बारलांगासिनो देनां हाथाय ल' लाला जाबा जुलि जाबानो जाबाय बेदरबो अरनो हाला नाबो अरनो हाला अदलुन सावसुब गारनाय समाव जादो नों जुलि जागोनलै आबै नाथाय बे देलाय मांग्रि देलायस्रिजों जाया आबैयाबो बिखौल' नुथारबाय आरो खथ' साबसिन हामसिन सिख्ला दं नुवाखैब्ला बाथि लानानै नागिरब्लानो जाबाय
मा जाम्बा जाम्बा राव बिलाय हिनजावखौ बाथि लानानै नागिरबाखै नुयो बि आं थैबा जुलि लादो नों अबयसे बिनि बुंनायाबो नंखाय नङा देलायस्रिया जोबोद देलायमांग्रि बिनिखायनो देलायस्रि मुं मोनदों बियो मा खालामो खालामबाय थाथोंसैहाय आं जेबो मिथिला अलंबार अलंबार बैयाव थानाय मुसुखाफोरखौ लाना थांलाय दैसायाव सुना फैलाय जागोन दे आबै अलंबारा मुसुखाखौ लानानै दैसा फारसे थांनायसै दैसायाव बियो गासै मुसुखाखौ सुनानै लानायसै नाथाय न'आव थांहां जानायावनो बिनि नोजोरा हरखाब बबेबा मोनसे जिनिसाव गोग्लैनायसै बेलाय मा जिनिस जाखो बेथ' सासे सिख्लानि मुसुखासो माथो मुसुखानिथ' जोबोर गाज्रि हालोद माथो बायनायखाय गारदों जानांगौ बेखौ आरो बोहै बोहै बेयाव मोनफैबाय लानानै थांनि र' आबैया फाहामनो हागोन खोमा मुसुखाखौथ' नायनानै जोबोद गोजाम बायदि नांदों बिखौलाय बबावहाय मोनबोखो नोंलाय मुसुखाफोरखौ सुबाय थानायाव थाब नुसनबाय आं दैजों बोहैना फैदोंमोनदां आबै बिनि बायनायखौ फाहामनो हागोन नामा नों आरो मुसुखायाथ' जोबोद गोजाम बायदि नांदों नों थार बाथ्राखौनो बुंदों बियो जोबोद गोजाम बेखौथ' आं बिनि बायनाय बाहागोखौ फोसाबफिननो हागोन नाथाय बेखौ रावबो बायनाय नङा फाननाय नांला आबै न'आवनो थाथोंसै जानो हागौ फैबाय थानाय समाव बेसेन गोसा जायो नों फोसावनाल' दोनदो जागोन दे जागोन दा बेलासे फैफिनना बानायसिगोन आं ओंखाम ओंख्रि मोनजोबबाय नों दा जाना ला आं दिनै गुबुन फारसे थांगोन दिनै आंहाबो खामानि गैया हाग्रानिफ्राय बनखौनो लायनो थांनोसै नामा लायनायानो गाहाम जासिगोनदां नै जाबाय बायनायखौ गासै मोजां खालामजोबबाय आं नाथाय मोखाङाव दागो थाबाय आरो मोखाङाव दागो थायामोनब्ला समायना नुसिनगौमोन समायना नुबावगोन रथ' आं माबा मोनसे लायना फैनि नुबायना आबै दानिया दागो थाब्लाबो समायना नुसिनबाय नंगौथ' आरो बे मुसुखा सिख्लाया मानसि जानायमोनब्ला नोंजों दानो जुलि होगौमोन आं आबैया आंनि जुलिखौल' मानो जिंगा जाबाय थायो जिंगा जायाबा जायो आं थैयावनो जुलि लानांगोन नों नङाबा मोदाय जानानै सिगिफैबाय थागोन आं अलंबार आं थैना थांबा नोंहा सोर दंबावो बिनिखायनो नोंनि जुलि जाहोनानैसो थैनो गोसो आं नों सोरखौबा फसायदोंबा खोन्था आंनो आं थांनानै बाथ्रा रायलायहैगोन गैया गैया आबै आं रावखौ फसायाखै आरो नों जिंगा जानो नाङा थाबैनो जुलि लागोन आं आरो नोंखि दानो थैगोन आरो दासो 30 बोसोर जानाय बायदि नाङो नंगौथ' आरो दासो 30 जादों आंनि बैसोआ नोंखौसो आंनिख्रुइ बोराय नुबाय बिनिखायनोथ' बुंदों थाबनो जुलि लादो नै गिदिं गिदा बाथ्राया आंनि जुलियावसो फैलायबाय आबै आं उन्दुनोसै गाबोन फुङाव खामानि दं आंहा जेब्लासिम जुलिनि थाखाय राजि जाया बिदिनो खें खें खालामबाय थागोन आं सिनायाखै बियो बिबै थिपखिखौ अलंबारा खामानियाव थांनो होननाया फुङावनो थांथारबाय खोमा नै माथो इसिंखौबो सिखोन साखोन खालामना गालांबाय थोरसिखौबो सुना गालांबाय दै रोगानानैबो दोनखाबाय सिलाखौबो सिबना गालांखाबाय मुसुखाफोरखौबो सिखोन साखोन खालामबाय हरावनो सिखारदोंना मामोन बे गथ'आलाय एथ'ग्राब बुरजा खामानि मावना गालांबाय फामानदो बिदि खालामनांगौ जाखो बे गथ'आलाय गाव खामानि गाव थांब्लानो जायो आं सामफ्रामबो बिहामजो लाबो लाबो होनबाय थानायखाय बिदि खालामदों खोमा बि जाद जादसोलै बे गथ'आबो
टेपखि ओइ टेपखि न'आव दङना गैया जाखो मानसियालाय ओजों फैलाय मा रावखौबो नुहुरा माथो अलंबार ओइ अलंबार फा न'आव मानसि गैमारानो मालै ए माथो गेद्दासोलाय फै जिराय फै दिनैलाय मा खौरां लानानै फैखो गेद्दा ना फैसाखौसो बिनो फैलायबाय नामा नै माबा मानसि फैब्लाबो फैसा बिनोसो फैनाय नुबाय अबयसे फैसाखौ आंनो नांगौ जादोंमोन दङबा हरदो इलायथो आं बुंदोंमोन ना फैसाखौनो बिनो फैदों होननानै नोंमारगौसो फा बहाथो खारगोन सानखो नोंनि फैसाखौ जानानैलाय होगोन ना र' साननैसो मानो फैसा नांगौ नोंनोलाय नांगौ जादोलै आहा बुरिया गोसा लोमजाथारदों बेनिखायनो आंनो नांगौ जादों गोख्रै हरदो माला लोमजाब्रबखो मैयासो लोगो मोनदोंमोन माथो आंलाय माथो सिल सिल जाना दंथारो नंखाय बाथ्राखा बे आं मिथिबाय जौ लोंनोसो फैसा बिदोंना नों बुरिजों होजायाखै बे फैसाखौ जौ लोंनो जौ लोङै लोङै मालाबा दुब्लासो जासिगोन नों नोंनि साननाया थिगथार बुरिया आंनो गरसेबो फैसा होआखै बबेयाव दिनखोमाजोबगोथाय गिलासे मोनलोङाबा जानाय नंला देहाया रम रम मोनथारबाय हामदों बिदिनो मोननांगौ बुंनानैसो हैबावगोन आं र' इसोर बिदि दाखामथार एसेबाबो हरदो बबेबा खनाफोराव गोलैना दङ खोमा नागिरहैलाय बे बोराया गैया होनब्ला बुजिथारा र' आं नोंनो फैसा दोनग्रा थिंख्लिखौनो देखायफैनोसै आं इसोर गरसेब्लाबो थाथों नै गेद्दा खन'ना नाय आंनाव बेसेबां फैसा दं गैया होनब्ला बुजिथारा ना ओइलायथो फैसा गैया होननाय ओंखारबाय माथो मा एसे थगायसुलि नोंलाय बे फैसायालाय बेयाव बोरै थाफैखो ना अलंबारासो दोनदोंमोन नामा बिनो दोनदोंमोनदां बे गेद्दानो बिनि फैसाखौ हरखानोसै आं नङाब्ला बिदिनो खें खालामबाय थागोन गेद्दा गोसोआव फैबाय बेखौ अलंबारासो दोनदोंमोनदां नै टिपखि गैया नों माथो गोबां ओंखारबाय आंनिफ्राय दाहार लानायखौबो हरजोबनो हासिगोन बावदोंहाय गेद्दा दे नोंहा नोंनि मोननांगौखौ लाना थांदो टिपखि नों हले थगायनाय एखेबारे अस्थाथार आरो बे बाथ्राखौ बुरिनो दाखोन्थाथार नङाब्ला आहा रैखा गैया नोंनो दाव जाहोगोन आं दानिया न'आव रावबो गैला गासै खामानि मावनानै दोनजोबनांसिगोन आरो ओंखाम ओंख्रि संना दोनजोबनांगोन नङाब्ला दा अलंबार आरो टेपखि आबैया मेंनानै फैगोन थेवबो संनो गोनां जागोन आरो अलंबारा मा जानानै बांद्राय मोजां मोनोमोनलाय गोसोआव फैबाय मैथाजों ना आबै बबाव थाङो बैयाव मोनसे खामानि दं आंनि थांना फैनि नों थांदो थां न'आव थाब थांनानै थाब फैफिन जागोन दे जागोन नै बुंनोसो बावबाय आं न'नि उनथिं जि लामबोनाय दंमोन दाबा बे थिखांनो रोंगोना रोङा नुसनगोना नुसना जाखो आंबो न'आव हाबबोआसै अखा फैहां जादों हाब मासे गोथाव मोदोमदों माबा गोथाव ओंख्रि संनासो गालांखो ना माखो आबैयालाय नायहैथारनि र' माथो ओंख्रि संदों मैथाजों ना आं मोजां मोननाय ओंख्रिसो संदों माथो आबैया माला ना गुरना लायखोलै बिलाय मोजाङानो जाबाय उखै हाबना दंथारोमोन आबैयाबा माला मोनफैगोन खुनानै जाग्रोनोसै नामा बियो दा जाथोंसै अलंबार उन्दुबाय नामा हर जाबोलायबायहाय दन्दाजों सावरायनो
आरो दन्दानि फिसाजोखौसो सोंहैखो नामा? है माबा मानसिजों रायलायबानो बिदि जायो नामा? मा थिग नोंजोंलाय? ओंखामखौ आं जाखांबाय, नोंबो जाहैदो। आंना फिसौआ गोथाव संना दोनथारदों माथो, नाजों मैथा। मालानिफ्राय बिदि गोथाव संनो गोरों जाखो बिलाय? गाहामानो जादों दे, हौवा मानसिबाबो संनाय खुरनायखौ रोंनांगौ। बिदिनो समफोरा बारलाङो। जेब्ला न'आव रावबो थाया, मुसुखाया सिख्लानि महर लाना गासै खामानि मावनानै दोनजोबो। ओंखाम ओंख्रि संना दोनजोबो। जेब्ला अलंबारा न'आव मोनफैयो, बियो सानो गासै बिबैया संनानै दोनदों। आरो जेब्ला थेबखिया न'आव मोनफैग्रोयो, बियो सानो फिसौ अलंबारा गासै मावनानै दोनजोबदों। बिदिनो सानसेखालि सिख्लाया खामानि मावबाय थानाय समावनो थेबखिया नुफैयो। सोर नोंलाय? मा खालामबाय थादों हा? आयौ मा मुसुखा जालांखो बेलाय? बिदिबा बे मुसुखाया मोदाय गोनांसो नामा बे? ओंखार, सोरमोन? नों नुजा आंनि खाथियाव, गोख्रै नुजा होनदोंना? सोर सिख्लामोन नोंलाय? आबै, मा मुसुखाजोंनो रायलायबाय थाखो? अलंबार, बे मुसुखायाव सासे मोदाय हाबना दं। आंखौ नुनाय लोगो लोगो मुसुखा जाबाय बे। सासे सिख्ला मानसि जाना दंबाय थायोमोन। आबैयाबो मा बाथ्रा बुंलाबायो? बे मुसुखायालाय बोरै मानसिनि महर लानांगौ जाखो? नंगौ, नंथारगौ। आंनि मेगन थाइनैजोंनो नुथारदों आं। नों फोथायाखैना? र' ओइ सिख्ला, ओंखारबो, नङाबा बाथ्राया मोजां जानाय नङा। ओंखार माबार। बोरोथो, रावबो नुजायासैनो माथो। सोरबा थानायमोनब्लाथ' ओंखारथारगौमोन। बे बिदि ओंखारनाय नङा। थांलाय थां, अन्थाइ लाना फैलाय। बे मुसुखाखौ देख्रेबनां, अब्लासो ओंखारबोसिगोन बे। नाङालै नाङा आबै, देख्रेबलायनो। साया माया नुफ्लांबायदोंमोनदां नों। साया माया नङा, मेगन थाइनैजों नुथारदां। लायना फै नों अन्थाइखौ। बिदिब्लालाय लायनोसै आं। रथ', आंखौ देख्रेब नाङा। नुबायना नुबाय, आं बुंदोंमोन ना बे मुसुखायाव मोदाय दं होननानै। औ आबै, नों थारखौनो बुंदोंमोन। नाथाय बोरै बिदि जाखो? सोर नोंलाय? मा नांगौ नोंनो मोदाय? जोंखौ मा खालामनो सानदों? आंखौ गिनाङा, आं मोदाय नङा। आं नोंसोरखौ जेबो खालामा। मोदाय नङाबा मा नोंलाय? मारै मुसुखानिफ्राय मानसिनिफ्राय मुसुखा महर लानो हायो? मा थांखि लाना फैदों जोंहानाव? आं नोंथांमोनखौ जेबो खालामा। आंनि बिदि महरा सावनि थाखायसो जादों। गोबां बोसोर सिगां आं साव मोननानै मुसुखा जानानै दंमोन। आं गोबां बोसोर सिगांनो लैथोआव गारहर जानानै बोहै बोहै फैबाय थाबाय। दैमा दैसा आरो दाख्लै आंखौ अलंबारा बेयाव लाबोबाय मोननानै। आंथ' सानदोंमोन दै सिङावनो आं अराय सम थानो नांगोन। नाथाय अलंबारा आंखौ रैखा खालामबाय आरो नोंथाङा बायनायखौ फाहामबाय। बे खालिनिफ्रायनो आं मानसिनि महर मोनफिनग्रा जाबाय। मिथिया, नाथाय मानोबा आंनि सावा लासै लासै बायलांबाय थानाय बायदि मोनदों। जानो हागौ बियो नोंथांमोननि थाखायनो जादों। अ, बाथ्राया बिदिसो होमब्ला। फोथायनो ना फोथाया जाखो नोंनि बाथ्राखौलाय? आबै, बियो गासै थार बाथ्राखौनो बुंदों बायदि नांदों। सिरिथा, नों जेबो मिथिया। दासो बुजिबाय आं। दाख्लै बे लथायाव फैसाखौ नोंसो दोनदोंमोन आरो गासै न'नि खामानिखौ नोंसो मावना दोनदोंमोन। ओंखाम ओंख्रिखौबो नोंसो संना दोनदोंमोन। औ, नोंथाङा थारखौनो बुंदों। आंनो गासै मावनानै दोनजोबोमोन। बेखौनो आंहा अलंबारखौसो संना दोनदों सानदोंमोन। आंबोथ' सानोमोन आबैयासो संदों। नों संनायखायनोथ' दाख्लैनि ना आरो मैथाया जोबोद गोथाव जादोंमोन आरो। जालायखो, आंनि संनायखौथ' दिनैसिम बाख्नायफेराखै। फोथायनाय मोनाखै आं। गोदो सल'बाथाफ्रावसो खोनालाबायोमोन आं। बिदिखौ दिनै मोगथाङावबो नुनो मोनबाय। देलाय दे, मुसुखा जानायाना आरो मानसि जाफिनलाय। औ, नोंथाङा बिदिनो लुबैदोंब्ला आं खालामगोन बिदिनो। नाजादों, नाथाय आं जानो हायाखै। आंनाव गोहो गैयै गैयै बायदि नांदों। बिदिब्ला आं बे सावनिफ्राय उदां जाबाय। साबायखर, नोंथांनि जोबोर जोबोर साबायखर। नोंथांनि थाखाय आं सावनिफ्राय उदां जाबाय। हामबाय दे, हामबाय। आं मा खालामदों बेखौथ' मिथिया, नाथाय आं गोजोनबाय दे। नों दाना बबाव थांगोन? आबै, बबेयाव थांनांगौ जाखो? जोंहानावनो थागोन आरो। बिहालाय बेयाव सोर दंबावो? बियो बेयाव थायोब्ला गासै बाथ्रा मानिनांगोन। ओंखाम ओंख्रि संनांगोन, जि सुनांगोन, गासै न'नि खामानि मावनांगोन। आबै, नों बेखौ रुवाथिसो सानबाय नामा? जागोन दे, आं गासै मावनो थियारि। आरोथ' गाहाय बाथ्राखौ बुंनो बावदों आं। नों बेयाव थानोब्ला अलंबारजों जुलि जानांगोन। आबै, बेफोरखौ मा बाथ्रा बुंलाबायदों नों? नों आबैनि बाथ्राखौ खोनासंनो नाङा। नों बेयाव थानो जुलि जालायनाङा। जागोन, आं थियारि।
अलंबार आंखौ नों जुदि दैनिफ्राय बोखांना लाबोआमोनब्ला आं अराय सम मुसुखा जानानै थानांगौमोन नों आंखौ रैखा खालामबाय बिनिखायनो नोंनि बिसि जानानै नोंखौ अराय सिबिनो मोनोब्ला गावखौनो आं खाफाल गोनां सानना लागोन नुबायना नुबाय बे सिख्लाया बेसां गियानि आरो अनसुलिबो नाथाय आबै बेयो बोरै जागोन मा नाथाय साथाय हाथाय जेबो गैला बेयाव जुलिया जाथारनांगोन नोंनिया मा मुं आंहा जेबो मुं गैया नोंहा मुं गैया जेबो नङा दे आं नोंखौ हाथरखि मुं दोनबाय अलंबार आरो हाथरखि बेसेबां समायदों बुंलाय अलंबार समायगोन ना समायाखै दे लाजिनाङा दे बुंदो आं जेबो मिथियालै लाजिबाय बे नों जिंगा जानाङा बियो गाज्रि मानसि नङा नोंखौ सुखुयै लाखिगोन बियो